मेथाइ जानांगोन आंनो Manchester Rio. No. Oh. Lalu kata butang angkep, kasih butang angkep. Foto dia berapa? Foto ke foto. Foto nengok. VIP siapa? Jadi dia mau lebih kenal kan mesti ada naik kuliah ke, nengda college nih division dong, apa ya bisa lihat division apa ya, yang habis keren lagi deh, pas lain nengda semua bukan lain yang jatuh gitu, oh ya bisa. Ini kita ni roh. Bisa tidak tahu sudah kenal lah. Ini ada sen jekai kau benda ni bah ini. Naik ini, anak ini ke besar-besar mana orang dia kayak ini nak macam sih kan? Lain nama saya anak ini sosok anak ini ni nak macam kan sosok ada. Ini be polis beli division dong, boleh kata saya ini be kemudian dia kena. Mungkin mana malah film pak? Mungkin dong, mungkin macam mana? Nang rally mana kai? Rally mana kai? Lama di Serau, bersama saya Bodo, tujuh pula ada semua abang bakal berkelanjutan. Berlomba. Doko dah hai. Tiket lagi buat tiket. Itu tiket dong. Oh, god wait itu. Jom ya, Kosong dah lah sih tapi. Maba menang kau benar? Mungkin kau mah? Ah gini lah mana? Hello. Ini setengah mana? Kosong mana na? Ini mana? Oh iya. itu dia namanya malu biar boran Nah, siapa yang? Nah, solar system boroma ada san korang, san ni nokor, san korang, san. Ungbai? Ini explainator ah, explainer ini bini sebenarnya, bima mana industrial area nama, street light ni, explainer ini ya. Ini mana ya? Animal cell, airplane cell lah ya, man cell. Jingla mana ya? Hah? Smart city, mobilos. Hah? Pusar season mana era ni be? Pusar mah? Pusar season mana ni be? Oh, dia explanation lagi je lah. Explanation lagi je. Explanation na. Besan sora, gari besi speed orang ni ikut detect kamarna. Oh. Ajikan boat speed orang ni dah, karena itu kontrol orang ni tak ada bahaya nak ada. Itu cara bahaya bah, ada speed. Masa kan iya, doesn't put di park dong dari sana. Masa kah?
Desainnya masa kaklan kan deh. साननानै बानायनाय जादों Oरै मा पार्क इलाय गरेस्वर साइन्स एकाडेमि इलाय ग्लबाल हस्पिटाल dan koloninya nam gaya koloninya nam gaya ilai acid rain orang kasih no industry ini ya जोंना जोमै सारि Zema cloud oh ini pak helikopter ini building ini dia nih jangan dinunain pak Academy. And today you can like to visit. Jangan na? Karen gana ba? Karen no kaya dosuno ha Dosuna ganda. Raja-raja Nusantara membangun Sabha. Jadi, mungkin sekarang kita lama aja dengan hal belum. Lama tinggal di lokasi. जिहेतु बे प्रजेक्टआ गरेस्वर साइन्स एकाडेमि देखाय फैदो बेखौ फैदो गरेस्वर साइन्स एकाडेमि थान्दै आन्डार कनस्ट्राक्सन टेक्निकेल सोलिगासिनो दंखायो दा नैबेयो गरेस्वर साइन्स एकाडेमिनि जेरै होदो बेबायदिनो बे गरेस्वर साइन्स एकाडेमिनि फिउचार प्रजेक्टआ बेबायदि इयुनाव बेबायदि बिल्डिं लुनायनि मिजिं दङ गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ बेबायदि बिल्डिं खालामनायनि बयबो बोरहर जाहाथे साइन्स एकाडेमि गरेस्वरखौ बिदि खालामनो हायो नङा नङा आरो नोंथांमोननि बयनिबो अननाय आरो हेफाजाब मोननानै बिदिनो मोजां मोजां प्रजेक्ट बानायबावनो हागोन मा नायदो मा नायदो नोङो आंबो एसे लाहांदो लादो गोबाङैनो 10 खान 20 खानसो 10 खान 20 खानसो लादो नायनांगौ याव बारा गैया बुरजा थानायाव ला ना बिजाबखौ लाबाय जोंहा खावसे दा Apa dong? Apa dong? Iya. Ngambil no kayak? Moजां no kayak? माबायदि जागोन दामफोरा? माया माया? नोला नोङो नायथ'नि आङो नायनिब्रा दखानि दख'नानि दखान गोजा दं खिनिया नायग्रोना ला हिन्जावफोरा नांथाबायानो थायो दिगदारलै ini fix price nih हिन्जावफोरनि गैया हिन्जावफोरनि गेजेराव माबाफोरनि नंखाया बुस्थुआनो थैबायलै सेस
Update suster dah update nih. Spesially bustuan ini jauh sampai dah sih ya. Jadi nunggai lain juga. Hai, urut jangan sih, Pak. Baik. Dapat. Kau berding. Hah? Maus? Oh. Kau lagi tinggal kau ni ke lah? Kau lagi tinggal kau ni ke? Esok meeting ni video nazar apa ni video? Hah? Kena? Lu ngapain lagi sih? Oh iya. Ini benar benar silky sikit ini. Apa mana? Hai dong. Chưa xong à? Không Nuts na ini. Physical sir. Jangan. Nama time ni tektor. Bodo con cha kay hôm nay mới ăn gấu. Cha giảm được mình đấy. Dokonan ini tuh kan kerja lari-lari. Dokonan di pasar.
फट' नायनोसो जाबायना ओरैबायदि बेंग्रा माबायाव जाबाय नेटबो नाङा अनलाइनबो पे जाया मा हामलायखो मिथिं नायनो लाबोनाय नङा नोंसोरखौ मिथिं नायनो लाबोनाय नंला बिराद लस जागोन इ मिथिं नायनो फैनायखौ नायबाय थाबा जागाखौ नुजोबनाय नङा स' जागाखौ नुजोबनाय नङा जों दा बार' मा होनदों बाजार ना माइथिं बाजार इथिं ha? lihat dia Agel kami ni ini boro kami nokot itu agel Kering no mani di mana wajah apa jual dia Jeng Dania mayo hamda gitu boro ni kami hamda gitu Jeng Dania boro ni kami hamda gitu boro nokorau nih ya dong guys kita batu satu dong lah ya wajah naik Malpain di pada gulang ni. Boro nokor ini loh ini kartu dong lainnya dah yang kartu dong lainnya nih koli masuk koli ya kondendra sosial masuk koli dia ada nih kerja borokan nokora pernah di sana nih buku koli nama sosial kayak kondendra ini kore sosial sih kadang ini orang bilang ya Lain masuk koli nang kada masuk koli baik bapak nih siapa Isan Sali pura nokor baju cara rumah nih siapa Indi pola nih Indi potong nih orang
लाथा नै आबै फिथाफोर लाबोदो नै एम्फौ लाथाया नै इन्दि एम्फौ नै इयाव माबा नै इयाव माबा इयो मा होनोमोनलाय इखो दिंखि नै बे दिंखि नै दिंखिसालि दिंखि नै एम्फौ लाथा नै गोदो माइखो इदि सौवोमोन ओइ न' हमजाग्रा थालाय नै इयाव हमजानानै आखाइ हमजाग्रा इयो Dia dah gila marah ya dah gila. आरो मा मा दं नायनि थिंजा नै जाय बोराइ बाथौ बाथौसालिबो न'खरनि जाबाय थानायनि खुलुमनोबो हायो खुलुमनो मानसिफ्रा बाथौसालि बानायदों खेराइ बाथौ बिदिनो जायो नै थिंजा नै बाख्रि এই जाबाय आलासि फैबाय थायो जिरायनो होयो प्रग्राम जाबा नै सौरान' माने साइडआव थाग्रा आलासि फैबाथाय थाग्रा न' नै सौरान' आलासि फैबा थाग्रा न' इयो रेडिअ' नायग्रोदो बिदिनो दैखरसालि अर सायदो बिदिनो दैखरसालि दै दङ नै दैखरसालि नालाय दै मोनगोन दैखरसालि बिदिनो उन जाहैबाय नैबे जाबाय गन्थ' दुगैग्रा मा न' लिरदों दुगैग्रा न' हासुग्रा न' दुगैग्रा न' नैबे जाबाय न'मा न' न'मा न'नि जाबाय अखं जाबाय इसिं माने नैबे ओंखाम संग्रा न' बे गासिबो इसिं आरो अखं मोननैखौबो लानानै न'मा न' जाबाय न'खौ नायनि आलासि फैदो आलासि फैदो नङा न' इसानाव बेनिफ्राय नैबिथिंजाय बाख्रि नैबिथिंजाय बाख्रि माबा माबि दंजोबो बर' न'खराव मा मा थायो बेयाव आं देखायना होनि बे बर' न'खराव मा मा थायो नाय मा मा नांगौ फल' ना हमग्रा मा इयो र' दन जेनेबा र' उवाल सिंखाय नै जाबाय फल' सान्द्रि नै जाबाय मोसौ गारि साखा सेन सान्दांगा जेखाइ फल' खुख्रि गांजेमा खुख्रि खबाइ ना मैगं खादा हाथुरा रयना रेवना माइ माबाग्रा आवरुं खबायाव बेबो लावदंगा दै लुग्रा सोरखि माइ बाख्रिनो बाख्रिया उगाय माइज्लिख' खाम सिफुं सेरजा जथा ओरै बाथौ थाबाय फुरा पियर ट्रेडिसनेल न' नै खामानि मावगासिनो इनो न'नि गाहाया इसिङाव ओंखाम संनो लासिगोन सम जाबायना ओंखाम संनायनि बैथिंजा आरो न'नि उनथिंजाय थानाय मा दंबावो नै बेबायदिनो खाथि खालायाव माइ गायग्रा जायगा बिदि थाखायो ट्रेडिसनेल नै बेयाव माइ गायदो नै न'खरनि माइ गायग्रा जायगा नै माइ नारा माइ गायग्रा जायगा नै माइ गायदो मोनसे गंसे फुरा बर' न'खरखौ खिथिदो आरो मोनसे गामिनि बर' न'खर मा जाखो माखो नुदो इलाय नुदों र' आं नोंगालाय नांलाया नै माइ गायदो नै आबैनो
Jajar ada Borodi pura tradisional nokor godoनि बायदि मा होनो बाबानि न'आव थायोमोन मा होनो इखो थुरिनि न'नि हालेवनाय दंबावो हालेवनाय हालेवनाय बे जाबाय खोथियाखौ नायनाय खोथिया थिलि नै खोथिया थिलि दै नायदो बेनिफ्राय बे थाबाय बिदिनो बे जाबाय न'नि खोथिया थिलि जाबाय हालेवनाय नायदों आंनि न'खराव आरो नै जाबाय फिसारि ना फुख्रि नै जाबाय फिसारि ना फुख्रि जायो बिदिनो बयनावबो न'खराव फ्रायनावनो न'खराव आरो नाबो थाबाय बिदि जानाय ना फुख्रिनि खाथियाव मैगं बारि आलु माबा मैगं दङ सानावबा नुगौमोन बानलु माबा बिदिनो दङ बानलु दङ बै माखासेखौ नुजानो खोमानो थालिर बारि गय बारि माबा माबि बिदि थायो बेनिफ्राय बै लाइ कबि मैगं नै मोनाबायना नुस्लाबजोबला बिदि गानलांना दोनदों आरो मोनसे दंबावो सोरबा बर' गामि स्पेसियेल बर' न'खर गामिनि नै बिथिं जाबाय माइहुं दङ बेबायदिनो माइहुं खाथियाव अमा गग्रा बै जाबाय लाव माबा माबिनि थाखाय सां ओरैनो खुमब्रा सां होदो खुमब्रा जोगोनार लाव बिदिनो बै जाबाय अमा गन्द्रा खाथियाव बै जाबाय माइहुं ओमफ्राय बा गंसे बर' न'खरा बिदि ट्रेडिसनेल बुहुद न' नांगौ बुहुद माबा माबि थायो बेबायदि न'आवनो मोनखाजोबनायखायनो आगोलाव बांद्राय थाखा फैसानि खरसा जायामोन मोनखायो नालाय बेबायदिनो मैगं थाइगंखौ न'आवनो बायना लाजोबोन हा हुनि आंखाल गैयामोन आगोलाव दासो हा हु बायनानै मोनला ब्लाउस नायनालाय दे ब्लाउसआनो इयावसो मोजां एखेलि माखौ मोजां नुदों मोजां नङाथ' ना इनावबो मालाय मानसि नै स्ट'राव फैदो जों एक्ट्रिसनि दखानाव नो ओइ नायनि जों ओरैनो माबानि मा होनो मिथियो एक्ट्रिसनि दखानाव हाबदो Maka Hato Kobiyo Micalang Dia naik sana ya yang berlari ya ini kan ada yang berus naik Islam aja la Baji silakan ya yang lain juta di bawah salang sin lah jauh pada asal aja pada
साखोन लोंनायनिफ्रायनो साखोन गांलायबायनो मोनाबिलि जानायनि मा होनो बेयाव कालसारेल प्रग्राम जागासिनो जाबाय बिराद गुवार एरिया दङ हाबनो बेफोराव दामखौ नायनायाव लिरना दोनखादोंना नोंखौ लांनो ओइ बेखौ लांनो आलाया दिनैनो ओइखौ लानि दा ओइ बेखौ लाबावनिलै दयमोन हाबनांगौ एसे गोबाव ओरैनो गोबाव जाबाय नाय नाय लाया गारानो थांलाब्रा दिनै नायबाय थागोन थांला जोङो इयावनो थांबाय थागोन थान्दा मोनदों र' दायो एसे गरम मोनदों जाहैदों खोमा फोथार बारि ना मानसि जासोगारदों मानसि जासोगारदों मोनायावबाथाय जोमग्रा लाना थांनो जानाय नङा बेयाव गोजांबायलै सुइटार गांगोनथ' हा ए साहा बागान दंना इयाव फुङाव फैनांगौमोन बासानो खालामबाय सापात बागान दंमोननो खोमसि नालाय नुलानलाय दयनाया गुदुं जागौमोनलै लामाबो जागौमोन खोमायाव मेरायना लानो हासिगौमोन फेथरा उला खोनादों दय बिसना सादोर बायनायावदि माबा दंमोन ना बेखौ लानानै थाबाय खनो खोमा बबे मेंबायाखै गोजांदो गेटखौ लाथारनांगोन आरो न' गेटखौ लायाबाबो दा बे दान माने गोसो बायदि होनायखा ना डेन्जारखा नामा बिराद मोजां सानदों जाखो सिनायदों ना माबायाव जाबाय थानाय मा होनो नैबे डिमाकुसियाव जाबाय थानाय बर' साहित्य सभानि मिटिङाव दंफैयो फेमिलिजों लोगोसे इथिंजाय माखय जागासिनो नै माखय जागासिनो हटेल नांगौ नायलाय ओइ
Hotel namanya Gobagop. Gildang dah tanah mitangnya. Konselap oni roh. Nang nang tanda. Nang kar. Zaनाय लोंनायनि जायगा दं ना जानायानो मोजां जानायानो जाग्रा दखान गोजा इथिंजाय जाग्रा दखान गोजा इथिंजाय इथिंजाय बेलेग थांनायनि जाग्राखौ दंथ'योमोन दायो नैयाव जादों गोजांनायनि गुदुं गुदुं पपकर्न जादों जा बबेदि नांगोरबा Hah? Oh bajing. Gobagop jar gildang na nandang kana na mana Gobagop ka. Gobagop hotel. Karena sanda sa bilang kreatif main ni juga inam dun raya. Deh. Mama menle fंबाय? मोननायाना अमा हांनाय सबाय साम' गासिबो थास' बिथ'रि अमा बर'नि ओंख्रि आरो नामा मोनजोबो ओइ अमा हांगासिनो आरो ना जाफैनांगोन र' गाबोन समफोर ओइ दहायसो दंमोन नामा मोजांथार नै हटेलाव मा दंनो बे गांखं गोजासो दं बावखुंग्रि हाजोनि अनजालिनो देग्लायबो थांगोन एक्टरसो खोनादों अ एक्टरसो namanya tadi nama mana tadi dua hotel lah ini kok oh saya sih mau jadi saya bapak ni jual beli reaktor apa dong Kurang sih lah, kurang nggak? Orang kena siapa jangan saya? Ay, masih mudah mani dengan manusia lagi ya. Iya, terus saya ini, belum niat terus itu. Ayo mama dong nggak? Ayo, terus saya ini. Oma? Ini apa? Oh, ini sebenarnya gede-gede banget. Ini kok video udah keren. Oh ya. Mama bilang. Oh, hotel lain lah, hotel Bodo hotel lah. Kenapa? Kata ke? Ini apa lain ni? Hotel ke? Nggak iya deh. Nggak kolak. Biar jauh mai. Hah? Masih nggak? Jangan baksa nih. Borbetarot. Borbetarot ke sana. Oh, nih saya bisnya lain ni. Dalam nama ni, udah hoi bah habis saya. Kasih beri semua tu kan lena. Nah, ezan pun ada na. Nasudah pun ada. Oh, ada lagu bertunggu. Collection ada na. Oh, jangan deh. Ada. Menang baik. Apa ni? Hotel mana ni? Hotel lah. Destinasi jengkar sana ni kamu hotel lah. Iya, geografi ini beda kada di ini. Yang nanggung mau di extension
리스트가 뭐지? 야. Istri nasi ini. Oh ya, tak kiki bisa, kalau tak kiki asa. Kami mana yang Lalu yang maksudnya aman sana sih. Kami जोङो एग्जिबिसन मेन गेटनि सानजाहा जाखानाय एग्जिबिसननि टिकेट काउन्टाराव सफैनांगासिनो दङ बेखायनो माबा